Hello everyone, गोदान बोसोरजों लोगोसे बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। ओमफ्राय दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो आंजों लोगोसे आं दिनै मा भिडिअ लाना फैदों। दायो मोनानि सम आरो मोनाबाय 10ता जाबाय 10:30 जासिगोन। ओमफ्राय दायो आं गुवाहाटीयाव दङ। ओमफ्राय दायो नै आङो थांगासिनो दङ स्टेशनावहाय। स्टेशननिफ्राय दायो आं थांगोन सेलसाराव थांनो नागिरदों आरो। ओमफ्राय नै लोगोफोर माथो खालामनो जेने तेने क्रिसमास मोनजाबाय आरो। क्रिसमास जाखांनाय लोगो लोगोनो उपाय गैया थांफिननांसिगोन। गोसो गैथारामोन थांनो बादोंमोन आरो। ओमफ्राय उपाय गैया माथो खालामनो आरो। बहाथो एखे जाबाय थानो नङा होनबा बोसोरफ्रोमबो बिदिनो मालाबा मोनजागारा बिदिबो जागारनो गोनां जायो होननानै बुरखायना लानोसै आं गावखौनो गाव। ओमफ्राय माने आंना ट्रेना 12तायावसो दं आरो। दा दसे थाथ'नांसिगोन आरो स्टेशनावहायनो। 12ता जाथ'वाखै दासो माने 11ता जाहांहां जादों आरोना। ओमफ्राय बिनिफ्रायनो मोननैसो जाग्रा बायना लाखानोसै आरो। माने बिदि गारि गाखोनानै थांबा बा बहाबा थांबा ट्रेनावनो जा जियावनो जा जाबाय थानो लुगैयो आरोना आंखौहाय। ओंखायनो जाग्रा बायना लाखायो आरोना। नै ओमफ्राय आं थांगोन ट्रेना बेनो आरो। बियो गुवाहाटी टु सिलचरसिम थाङो। बेखायनो बेयाव लाखिनानै थाखायो। दा नायनानै आराम जिरनानै थाबाय थाखानोसै आरो गारियावहायनो ट्रेनावहायनो। ओमफ्राय दायो नै सिट नायनानै जिरायनानै थाबैखाबाय। दाथ' टाइमबो जायाखै आरोना एसे नेबावनांगोन। ओमफ्राय नै माला मोनहैबावो दासो गाखोहांदों। मानसिफोराबो दासो फैहांबाय थादों आरोना फुल जाथ'वाखै। दा बिदिनो लासैनो फैबाय थासिगोन टाइमबो जाथ'खायाखै नालाय एसे नांबावो बेनिखायनो। सोरांबाय आङो मोनायाव लाबाय थायासै आरो। मोनायावलाय ट्रेन खारनायबो नुखाया मानायबो नुखाया बेनिखायनो दायो सोरांनानै फुङावहाय लाबाय आरो। माने दसे उन्दुगारबायबो आरो आङो। बिदिनो मोजां बहाथो ट्रेनफोरावलाय उन्दुलांनो हानो माने पात्ता खालामलांबाय थानाय जायो नालाय ओरैनो दसे थेन्थ'गारो आरो। दायो नै नोंथांमोनाबो नायनो हागोन खोरखिथिं बिराद खुवा खुदों आरोना। थान्दा जासोदों ओंखायनो गुसु जासोदों। ओमफ्राय नै सिरि मोननानैसो पात्ता मोनबाय आरो आङो। माने डिमा हासाव मोनफैलायबाय जोङो। सोरांसेयावसो उन्दुनानै बारा पात्ता मोनासै आरोना। आं बोरैबा थांफ्लांबाय दा सिखारनासो नुबाय। ओमफ्राय नै बिथिंजाय सान ओंखारहांनाय जि मोजां नुदों आरो। माने बिराद खुवा खुदों हाजो नालाय आरो हाजोआवथ' खुवा खुनाय बारा जायो। ओमफ्राय साना नुजाहांदों आरोना बिराद मोजां नुखादों। ओमफ्राय नै फुंजानि आंहा जानाया स्टार्ट जाबाय आरोना। माने मुदुमफुल गारियाव ट्रेनावहाय बिराद मुदुमफुल नारेंखल आनारस इदि सिथा हाना फानफैयो आरो। जोंथिंजायनि ट्रेनाव आं बिदि नुवाखै माने बिथिंजायनि ट्रेनावहायसो बेबायदि नुदों आरो। ओमफ्राय मुदुमफुलखौ जानो लुगैनानै जाबाय आरो। उदैयाबो एसे थान्दा मोनथों होननानै बिराद गोदैमोन आरोना गोथावथारमोन मुदुमफुलाबो। ओमफ्राय नै बिथिं नाहरदो भिउआ ओरैबायदि समायना। बिदि सोनारनानै दसे उन्दुलांफ्लांलायबाय आरो आङो पात्ता मोनासै थेन्थ'नानै। ओमफ्राय लोगोआ आंखौ भिडिअ बिदिनो दसेनो थेन्थ'लाय सिरि मोनलाय जिरायलाय आरोना। मोजां उन्दुनो हाया नालाय ओंखायनो माने दसे उन्दुनोबो ओंखारो थेन्थ'गारोबो आरोना। ओंखायनो माला मोनहैबावो। ओमफ्राय फाइनालि ओमफ्राय लोगोफोर आं दायो नै सिलचर स्टेशन मोनफैबाय आरो। मोनानि 12तायाव ट्रेन गाखोनानै साननि 1ता बेसेबांबा जाबायमोन आरोना। माने 1:30बो जाद्रायाखैमोन आं टाइमखौ बावगारबाय आरो। ओमफ्राय नै दायो फाइनालि मोनफैमारबाय आरो। ओरैबायदि मानसि ओमफ्राय बिसिम सिलचरसिम नुगासिनो नालाय ट्रेना ओंखायनो बेयावनो बिराद मानसि आरोना। मेंजोब्बाय। ओमफ्राय दायो नै रुमाव थांनोसै आरो। जों रुम नायना दोननो होखादों माने बेलेग लोगोखौहाय। दायो जोङो बे रुमसिम थांनोसै आरोना। दायो अबस्था गैला आरो माने 12 आवार्स गारि गाखोनायनि खोथा गावखौनो माने माला फ्रेस जानो मोनबाय आरोना। बोरैबा बेमारि अबस्था मोनजोब्बाय। दायो ओमफ्राय टमटम लाबाय स्टेशननिफ्राय रुमसिम टमटम भारा लाना थांनोसै आरो। ओरैबायदि बुस्थु बेगफोरथ' दंखायोनोसै। ओमफ्राय नै बियो सिलचर टाउनसो ना मासो आं दा मोजां मोनथिथ'वा। उनावहाय थानानै मिन्थिबा नोंथांमोननो खोन्थागोन आरोना मा जायगा। ओमफ्राय दायो थांगासिनो दङ। रुमथिं थांनायाव मा मोनलांदों बेखौनो नोंथांमोननो एसे दिन्थिलांसै आरो सिलचरखौ। आंजों लोगोसे नायदो आरो नोंथांमोना एसे। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेसेबांखिनियानो। उनावहाय माने मोजां बेलेग सिलचरनि भिडिअ आं लाबोनो सेस्था खालामगोन आरो। टाइम मिलायोबा माने बिराद बिजि जायो अब्लाबो आङो लाबोनो नाजागोन। जायफ्रा जोबजासे नायबाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच। लाभ इउ अल। बाय बाय।